जतरा प्रेस फाइमान जाफागिरनो हामजामाते खुलुमंगियाफोर जों साइबन टीएसएफ आगिनि सिबनु जे रोमान स्क्रिप्ट बिसुस्त्रि नाय जों कक्स लाइ फाइबनि सानि फाइबनि मिनिस्टार मालायखा कक्स लाइखा किन्तु तावबो जों आबनि सल्यूशन जों नुगियाखौ आबनि किनु जों तिरि साबायन फाइबनि जों साइमानु न जतन साइमानु लुखा त्रिपुरानि बर जतन सिउ जों थानाय 27 तारिखआव चीफ मिनिस्टार न मेमोरेंडम याफारका जे सिनि अइसुनति नाय जों सिनि प्रपोज डिमांड अफ अररखा बाइके सल्व करनी आबनो तो जों सालायके आबनो या गलबो जों थानाय आमाहिनो जों सिनि लीडर ऑफ अपोजिशन जितेंद्र चौधरी बनमो जों याफारका बरसिप खालायके जे अइसुर हति कक सानानि बागै आमाहिनो जों मिनिस्टार सिनि बरमगोनां सुब्लाचरण बंगलो याफारका बरमगोनां मिनिस्टार विकास देबबर्मा ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट बनमो याफारका बरमगोनां अनिमेश नमो याफारका आमाहिनो जों याफारमानि यावल कक सालायके किन्तु जों ताबो जति कुनु पजिटिव आउटकाम नुगियाखौ आमाहिनो जों हाइनो हाय 24/6/2025 जों मिनिस्टार ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट ताई चीफ मिनिस्टार न जों रेस्पन्स सानका इन रिटन आबनि जेसिनि मेमोरेंडम याफारमानि आउटकाम ताम जों बनो सानका बनो रिक्वेस्ट फॉर रेस्पॉन्स रिगार्डिंग द सबमिशन ऑफ आवर रिटन रिप्रेजेंटेशन आबनो जों सानमानि किन्तु ताबो फन्टबरक आबनि सिङाव रिप्लाय दियाखौ इनका आमाहिनो जों आरटीआई बो खालायके आरटीआई बो जों खालायनो हामात नाहाका आरटीआई जों टिकाय मानखा आरो जों तामनुखा जों 7/7/2025 आफ्रो जों आरटीआई खालायके खालायमोन बा 7/7 जों आरटीआई रिप्लाय मानखा जों गाबनो आरटीआई टी जों प्रोवाइड खालायनानै जे रोमान स्क्रिप्ट इशुनो तीनाय कुनो कग्रा सालाय जाखा कैबिनेट टी साजाखा जों आरटीआई नि रिप्लाय मानखाबनो बरक सबो फाइल कैबिनेट प्लेस खालाय जायगा किन्तु प्रोसेस खालाय जागा 3 बार वाइ थाम ओ इशुनो तीनाय सबसिन तीने सल्व खायना बागै वाइ थाम प्रोसेस खालाय जाखा कम्प्लेन अफिस ताई आबनो कैबिनेट साना बाय लांना बागै With Suntamnu Kausaga, Chief Minister file return kini reject kai roh mani. Why time process kajaka 2022 laga reject kai roh. Amako sunta reply no kha. Kita bu cross no abono sung samanga clearly je Chief Minister ti prasari interest kuri. Clearly sijaka. All issues amako some issues why time script selection committee खालायके issue no solve करने में discussion खालाया ताई पवित्र सरकार नोटी वो खालायके committee उनके ताई तमी further discussion ना बने समर clearly look at the chief minister is not interested तम no interest करी बरो सिनी बरोनी issue no solve खालायके अपनी बंग करी interest करी अपनी clearly बाबे सिंह नुबजाका आव बाई नो सिंह reply ba mangka reply saman korebo je RTI ni mode sing tam clearly duka tripura sorok sina nangai sing TSF ngai luku borok ngai sing andron khlai mano sing andron khlai nai andron khlai thanai amo kintu abro solve khlai ni aro cabinet baino solve khlai mano tabu obono cabinet plana ni borong nang vikas debra minister bon plana nang kinu tabu plan saja koi sanaron nak borok di prasani interest tongo na borok ni party hamsana ni saksa hamsana ni amos mina nai borok amon lukurok sitai amon bagino sing haino hai sini andolon suru khaibinai sini andolon 25 tarik on November di 25 tarik ko sing Circuit House sekali sing
सिट-इन प्रटेस्ट खालायनाय आमो हायके न जे सलिउसन यासाकसिं नेक्स्ट मानाव डिसेम्बर सिं कन्टिन्यू खालायनाय तामनि बागै हिंगाके सिं सिउ बोर्ड एग्जामिनेशन फाइनल बोसोरावनाय बाक्साबाद मार्च of कुइसन पेपर जन कुइसन पेपर दामो सेटअप थायदि बरो हायनि बागै न सिं प्रेसार क्रिएट खालायनाय यामथिं किन्तु सिं आंदोलन खाय तंगै आरो मिनिस्टार कक सायाके कैबिनेट कक सायाके आमो टिपारसारक सिं थाय तिनि सिंनुगु बुलाय तगलाय टिपारसा सिंनि किन्तु टेबिल का बुलाय मे यालसा कक साविनाय मिनिस्टार चुपचाप चीफ मिनिस्टार थाराय गया अबल सल्व खालाय हिनाय सिं आबरन खेल खालाय abon bagay nang koinay joto टिपारसार न सिं पीसफुली मातंनाय पीस मातंनाय किन्तु सिं प्रेसार क्रिएट माखिनाय abono जे मिनिस्टार तंनाय रक बरक अबनो तिनि सिनि इसुनो तिसे कक सातुं टेबल कक सादि टेबल फाइट खालायदि किन्तु सिं मुगिया बा सिं सिनि लांनाय सिं बुद्रि हरो बनो सिनि बागै इसुनो कक साना बागै सिनि इसुनो सल्व खालायना बागै तिनि सिंनो बनो ममा स्लायनाय पावर सिं थानि सिं ताम थाना सिं स्लाय सिनि मा किन्तु आरो कक सानाय रक जेरि जों जुदि बर आमबाय सिं आन्दोलन खालायनाय जत आन्दोलन न फाइमानदाना बसिं कोइनाय सिं 25 तारिख खालायनाय 25 तारिखनि आन्दोलन बसि पतारनाय बै कलकाता बरक 25 तारिखनि आन्दोलन जों ताबुक सिदिन खालायगोन सिदिन डेमनस्ट्रेशन तसा स्टार्टिं जों पीसफुली बागै खालायनाय सार्किट हाउस जों तो बरक सिनि एक्टिविस्ट टीएसएफ नि एक्टिविस्ट जों तो तंनायनो हाइनफोरनो लुगुरक जत तंनाय रक बरक फायकेबा गाहाम केनारा बरन बिदि कोनो जे बरन लेका मिनिस्टार बा एमएलए रमो कयजना दारा जे जों कयो abono जों जे बरन जों सिनि लिडार अफ अपोजिशन जों लेखा मेमोरनाम याफानका ओ इसुरनो तिने सब खालायनाय बाइके सब खालायनाय जों प्रपोज खालायया सिनि मिनिस्टार नामा जों लेखा बरक बा फाइने बंनि मत्तामो क्लियर खालायदों बरक गोनां जितेन्द्र चौधुरी बा क्लियर खालायदों बन स्टान्स तामो बरक की क्वेश्चन पेपर रोमान स्क्रिप्ट सल्व खालायके हादा हामजाक जाजायगे टिपारसार हामदा हामनियाबो क्लियर खालायदों जुदि जाजाय दंगा बरा आबनो तिने डिसकाशन खालायनांगौ सिनि बरक गोनां मिनिस्टार विकास देबरमा ट्राइबल डिपार्टमेंट बसनो नाय तमनि किन्तु कक बरक बिनि आन्दाराव जुदि साना थांगाके ब आबलति बरक क्लियर खालायनांगौ बन स्टान्स तामो ताई कैसे सिनि बरक गोनां मिनिस्टार शुक्ला चरण देबरमा आईटीएफ नि बरक शुक्ला चरण वाटिया बरक बरकनि जे स्टेन्स तामो बरक ताम स्टेप ना हानाय तामके सल्व खालायनाय बनि क्लियर खालायदों बरक गोनां मिनिस्टार अनिमेश देबरमा बरक क्लियर खालायदों आमो पाब्लिकनो बरक क्लियर खालायदों सरकारनि बखाति स्पेशली the board exam roman script no tipo de reaction का आउटलाइन प्रेसिडेंट और काउंटर होई तो होई वो प्रोफेसर का अब ये नो ताको रोमान स्क्रिप्ट में या नहीं बहुत ही इफेक्ट नहीं तो रोमान स्क्रिप्ट सीनियर और पार्टिकुलर में ये तो सका जो कि भाषानो हम ये बाकी और भाषा में मेंशन किया तो वो है इफेक्ट नहीं तो क्या होगा रोमान स्क्रिप्ट में बाकी जों जे थानाय बसर बा बिसिरो थानाय बिसिरो सिनिया जों जे नमन स्टुडेन्टस रक बरक बाक्सा परिमेया आमो सिनिया किन्तु सिनि नाहारमुक्ति बरसानि नाहारमुक्ति ताम्बा एस्पिरेशन जे जों मुसुमानि अमबाय मुसु जों आमो समा नाहार बिसिबा जों थाङै सिं काके स्कुल घुरी नायके कॉलेज बेराय नायके सार्वे खालाय नायके बरक जतन टिपारसारनो तामनो प्रिफार खालायके जे इंराजी नि
অক্ষর অবনানো বরক হামজাগু রিফার খাইও সিটবনি सन তাই जों आरटीआई नि रिपर्ट बिसोरनि कलेजनि रिपर्ट दंनायखाय इउनिभार्सिटिनि रिपर्ट दंनायखाय 99% रोमान स्क्रिप्ट কারণ তাই কোন অন্য প্রশ্ন করি যে কি বছরক হামজাগিয়া কি বছর রোমান স্ক্রিপ্ট না চাজাগু আপনি প্রশ্ন করি চাজাগিয়া মানে আপনি প্রশ্ন করি এমন বাকিনো जों नुखा जे ওই সময় সলভ খাইনা হিনিনো স্ক্রিপ্ট লেসন কমিটি 1991 খাইকে 2005 of পবিত্র সরকারি রিপোর্ট মানখা ওকে তাই আমি ডিসকাশন নাঙ্গা আমরা সলভ খাইনি সিতাবো কিন্তু আমি ক্যাবিনেট ডিসিশন পাই থাম সলভ খাইনি বড় আমি বাই जों প্রেসার ক্যাবিনেট ডিসিশন মারনা কয়জন জানবালি পোস্টেল আপনি जों टाइम 11টা নিসিমি ফুংনি জরাঙ্গা ফুংनि 11টা নিসিমি जों रिपर्टनि दुइटा जरा जों आसुगुं আমাকে নভেম্বর डिसेम्बर निफ्राय साफैनाय डिसेम्बराव जों खायनाय जों আমাকে कन्टिन्यू खायनाय एभ्रि मान्थ मुभमेन्ट वाइज ससियेल स्ट्रेटेजी चेंज होनाय ताबुक जों पिसफुली खायनाय बा जरा जरा अन्य स्टाइल अन्य वे अफ मुभमेन्ट होनाय আমাকে सिनि बसकानि हारमो